That means प्रमोद बर'आ सासे फैलार नेता गोविंद बसुमतारी इउजि ब्रह्म रोनगोरा नार्जारी जयन्त बसुमतारी दिनै एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' खनिन बसुमतारी बिथांमोना साफा साफा फेलें नेता सेजौ द'जिब्रैता मिशन होदोंमोन दा मोनसेबो मावजायाखै प्रमोद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा दिनै जाख'नायनि अनगायै जेबो मावनो हायाखै खालि थगायनाय आरो थगायनाय बिराद गिदिर खोथा बुङो बिराद गिदिर लेक्चार होयो किन्तु मावनायाव जिर' दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायबाय साख्रि होनो होन्दोंमोन वान भट वान जब न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बेफार बानिज्यआ मोजाङै सोलिना जोंहा मानसिनि आखायाव थाखा फैसा गैला नालाय दा बेनिखायनो बेबायदि सरकारखौ जोङो भट होनानै खुदिबिनांगौ आरो बिथांमोनखौ जोङो माने बाहेर खालामनांगौ बे प्रमोद बर'आ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि बिटिसिआव थानाय कास्टलेण्ड बिजिआर पिजिआर लेण्ड गभ कास्टलेण्ड बे गासिबो हाखौ आसाम सरकारनो गथाय हरफिनबाय बे फैबाय थानाय 13 नभेम्बराव जोंना उफेरा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेवहाय बिपिएफ दोलोनिफ्राय मोनसे सासे मोजां व्यक्ति सुद्ध कुमार बसुमतारीखौ दिनै बिजाथि हिसाबै जों सायख'दों बिथांखौ देरहानांगौनि थाखाय जों रायजो राजाफोरखौ खावलायनो फैदों जे फैबाय थानाय बिटिसिआव जे इलेक्सन जानो थांगासिनो दं 2025आव दा बेनि सिगां दिनै उफ्रा बिसायख'थि जागोन दा बेहाय रायजोफ्रा जाहाथे जोंनि बिपिएफ दोलोराव भट होनानै देरहाहैयो आरो बिटिसिआव जे खोमसिया दा दिनै साग्लोबगासिनो दङ बेखौ जों बोरै सोरांहोफिननो हायो बेनो जोंनि मोनसे उद्देश्य थांनाय 4 बोसोराव प्रमोद बर'आ जोंनो जेबो खामानि मावना होनो हायाखिसै दिनै मोनसेबो गोदान स्किम गैया लामा दालांफ्रा जा मोनफा मोननै मावदों गोदान जेबो खामानि मावनो हायाखै हाग्रामानि दिनाव बे सिदलि समस्थियाव जाखिनि मावदों बेनो दङ दिनै हाग्रामा दालां बानायदों आइफवालि दालां बानायदं बेखिनियानो दं दाबो गोदान जेबो जिनिस गैदेरा दिनैहाय बिथांमोनहा खालि मिशननि नामाव मिशन बानायबाय थादों अमा मिशन बोरमा मिशन मैखुन मिशनानो मिशन जोबनो थाङा बिथांमोना 747ता मिशन होदोंमोन दा मोनसेबो मावजायाखै दिनै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ थगायबाय साख्रि होनो होन्दोंमोन वान भट वान जब न'खर साख्रि होनायनि बाथ्रा जेसेबां लाइमोनफोर दं मेट्रिक पासआव मेट्रिक पासनि साख्रि बिए पासआव बिए पासनि साख्रि एमए पास बा एमए पासनि साख्रि होनानै रायजो राजाफोरनो खोथा होदोंमोन सेंग्रा सिख्लाफोरनो खोथा होदोंमोन नाथाय दिनै उल्था नुनो मोनबाय बिथांमोना दिनै सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनो हायाखै बरंस बिटिसिनि बाहेरानि मानसिफ्रासो बिटिसिआव साख्रि मावफैगासिनो दङ दिनै कन्ट्रेक्टनि बाथ्रा दिनै बे लेखाफ्रानो फोरमान 40टा खामानि दं 100 कौटिनि खामानि बाहेरानि 40 जन कन्ट्रेक्टर बा बेखौ मावफैबाय दानो जोंनि बिटिसि ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै बे थिखा थुख्लि मावनायनिफ्रायबो बन्चित जाबाय साख्रिनिफ्रायबो बन्चित जाबाय लोगोसे बे प्रमोद बर'आ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि बिटिसिआव थानाय कास्टलेण्ड बिजिआर पिजिआर लेण्ड गभ कास्टलेण्ड बे गासिबो हाखौ आसाम सरकारनो गथाय हरफिनबाय दिनै जायनि थाखाय लेन्ड बेंक स्किमनि गेजेरजों सरकारा बेखौ जमा खालामना लाबाय आसाम गभर्नमेन्टआ डिसिफोरनि थ्रुयै दिनै जोङो टिभि खाजोनाबो होनो मोनला देट मिन्स लेन्ड राइटनिफ्राय जोंखौबो दिनै खोमानानै लाबावबाय दिनै बेफोर खामानिखौ प्रमोद बर'आ मावदों दिनै 16टा डिपार्टमेन्ट बेखौबो हरफिनबाय दा दिनै जेबो गोहोआं गैला 6 सिडुलआ नामल'सै बिटिसिआ नामल'सै दा बिटिसिखौ रैखाथि खालामनो थाखाय जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायदों फैबाय थानाय बिसायख'थियाव सुद्ध कुमार बसुमतारीखौ देरहानानै 2025आव दिनै बिपिएफखौ देरहानानै हाग्रामा मुलियारिखौ खेबसेबाव बिटिसिनि सिफ खालामनानै जाहाथे जों सेंग्रा सिख्लाफोरनि भबिष्यत दानो हायो हा हुखौ रैखाथि होफिननो हायो जोंनि भबिष्यतखौ जों खालामनो हायो बिटिसिखौ मोनसे सर्बांगिन उन्नयन खालामनो हायो आरो बिटिसिआव दिनै CIT जादों बड'लेण्ड इउनिभारसिटि जादों बेबादिनो जाहाथे जों आरो गोदान इनस्टिटिउसनफोर लाबोनो हायो प्रमोद बर'आ खोथा होदोंमोन बिटिआर सुक्तिजों NIT जानांगौ कस फेक्टरि जानांगौ बा जानांगौ होननानै नाथाय दिनै मोनसेबो जायाखिसै रेजेक्ट खालामजाबाय अलरेडि दिनै बिथांमोना बुंदों बबेबा मोनसे मिटिङाव आरो एसेम्ब्लियावबो बुंना लादों बिटिसि एसेम्ब्लियाव दा रिकनसिडार खालामसिगोन इन्डिया गभर्नमेन्टआ नाथाय रिकनसिडार खालामनाय दाबो माइनरखौ बिथांमोना जोंनो होनो हायाखै देट मिन्स बिथांमोना कनसिडार खालामजायाखिसै देट मिन्स प्रमोद बर'आ सासे फैलार नेता गोविंद बसुमतारी इउजि ब्रह्म रोनगोरा नार्जारी जयन्त बसुमतारी दिनै एबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' खनिन बसुमतारी बिथांमोना साफा फेलें नेता दिनै बेखौसो स्वीकृति होबाय रायजो राजाफ्रा आरो बिथांमोननि खामानि मावनायजोंनो नुजाबाय दा बेखिनि बाथ्रा এইখন বিটিসিৰে এনকে দৰঙা তামোল বৰৰ এটা ঠাইত উচ্ছেদ চলিছে যোৱাকালি কি ক'ব এই সন্দৰ্ভত কি কৰিব মানে সবতে কৰিব সব নোটিছ দিয়া আছে উচ্ছেদৰ আমাৰ ইয়াতো কৰিব আৰু যোৱা 2001 চনত চিৰাঙত কৰিছিল আৰু সবতে নোটিছ দিয়া আছে য'ত মানে কাছ মাটিত বহিছে সব উচ্ছেদে কৰিব ইহঁতে সিদ্ধান্তই আছে অলৰেডি বিটিআৰ ৰেকৰ্ডত 7.2 যিটো লিখা আছে সেইমতে সেইদিনাখন 2023 চনত এটা মিটিং হৈছিল ইউজি ব্ৰহ্ম প্ৰমোদ বড়ো আছিল তাতে মানে এফসুর নেতাসকলে আছে ইয়াত সিদ্ধান্ত লোৱা হৈছে ৰেগুলাৰ ইভিকশ্যন ড্ৰাইভ উইল বি হেল্ড এট এনি টাইম এনেকুৱা এটা ৰিজলিউশ্যন লোৱা আছে সেইমতে এখেতসকলে যিমান চৰকাৰী মাটিত বহিছে ই বড়োৱে হওক বাঙালীয়ে হওক
মাইনৰিটি মানুহে হওক বা কোনোবা সান্তালী মানুহে হওক যিমান জাতি জনগোষ্ঠীয়ে চবকে উচ্ছেদ কৰিব ইয়াত নতুন কথা নাই ব্ৰহ্মপুত্ৰ পিলাৰ 100% পিলাৰ একো কাম কৰিব পৰা নাই বিটিআৰ চুক্তিত যিসকল লিখি আহিছিল ভাৰত চৰকাৰে যিবিলাক মানে কোটা দিছিল আমাক NIT দিবৰ কাৰণে চেণ্ট্ৰেল ইউনিভাৰ্চিটি দিবৰ কাৰণে স্পৰ্টছ ইউনিভাৰ্চিটি দিবৰ কাৰণে কচ ফেক্টৰী দিবৰ কাৰণে আজি বহুত ধৰণৰ ডাঙৰ ডাঙৰ স্কিম হোৱাৰ কোটা আছিল কিন্তু আজি গোটেইকেইটা আজি ৰিভিউ মিটিঙৰ দ্বাৰাই সব ৰিজেক্ট কৰিছে